खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। नबकुमार सरनियानि दाबि हाग्रामाया बिजेपिआव हाबनायनि अनगा गुबुन लामा गैला। दैबानायाव बायफ्लंनाय चिरां जिल्लानि माथावरिफोरखौ केबिनेट मन्थ्रि पियुष हाजरिका आरो बिटिसि गाहाय प्रमद बर'आ नायदिंफैदों। तालिबाना आफगानिस्तान दखल खालामनाया गाज्रिसिन बिदिन्थि प्रमद बर'। आसाम सोरखारा रायजोआव गोदान एसअपि फोसावबाय। हादोरारि राजालामायाव बांद्राय गोख्रै खारनाय गारिनिफ्राय जुरिमाना फोनांनायखौ गिबि मन्थ्रिया बन्द खालामहोथ'बाय। चिराङाव दावबायारि दिङा गोदोदों। मिरु एबसुनि थान्दै हान्जाया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानखौ खौरां लाहैदों। कभिडनि मोन्नैबो डज भेक्सिन लानाय दावबायारिफोरा उरां गाथोन आरो रेल स्टेशनाव कभिड टेस्ट खालामनांनाय नङा। मेघालयआव 23 घन्टानि थाखाय कार्फ्यु फोसावबाय। एनकाउन्टार जाथायखौ लानानै जुडिसियेल इनक्युरि। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिजेपिआव हाबनायनि अनगा गुबुन लामा गैला। जोबथेसालिनि ओंखाम जानायनिफ्राय गावखौ रैखा खालामनो थाखाय हाग्रामा महिलारिया बिजेपिआव हाबनो नांथारगोन। बे दाबिखौ खालामदों क'क्राझारनि एमपि आरो गण सुरक्षा पार्टीनि आफादगिरि नबकुमार सरनियाया। हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ दोलोआनो बिजेपिआव सरजाब फैसिगोन होननानै रायजोनि खौरां बिजोङाव सावरायगासिनो थानाय समावनो एमपि नबकुमार सरनियाया बे दाबिखौ खालामदों। मख'नो गोनांदि जिएसपिआ बिजेपि आरो इउपिपिएलजों बिटिसिआवल'सो गोरोबथा दं, बिधानसभा आरो लकसभायाव गैया। बेनिखायनो तामुलपुर बियाबाव जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव जिएसपिआ आलादायै बिजाथि फसंगोन आरो हारसिङैनो जुजिगोन होननानैबो नबकुमार सरनियाया बुंदों। बबेखानि भबानिपुरनि एआइइउडिएफ एमएलए फनि तालुकदारआ मासि एंगारोब्ला जिएसपिआ भबानिपुरावनो बिजाथि फसंगोन होननानै एमपि सरनियाया बुंदों। चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव आइ दैमानि रुगुङाव बायफ्लंनाय माथावरिफोरखौ राहा लानो थाखाय आसामनि केबिनेट मन्थ्रि पियुष हाजरिका आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ समबारखालि नायदिंफैदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारियाबो बाहागो लाफादोंमोन। बिजनी महकुमानि बेंखनाव थानाय सारापेट साइनासगुरियाव थानाय आश्रय देरायाव नायदिंहैनायनि अनगायैबो बङाइगाव जिल्लायाव बेकार चकनिफ्राय जारागुरि गामियाव थांनाय लामाया थांनाय सनिबारखालि बायफ्लंनायखौबो नायदिंहैदोंमोन। गासैबो जायगायाव नायदिंहैनायनि उनाव मन्थ्रि पियुष हाजरिकाया बुंदों दि बैफोर बायफ्लंनाय माथावरिफोरखौ थाबैनो फाहामनो थाखाय आसाम सोरखारा राहा लागोन। बेनि अनगायैबो चिरां जिल्लानि माखासे ओनसोलाव मंगलबारखालि मन्थ्रि पियुष हाजरिकाया जुनियायै नायदिंबावदों। तालिबाना आफगानिस्तानखौ दखल खालामनाया मोनसे गाज्रिनि बिदिन्थि। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ दिनै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। आफगानिस्तानखौ उदखारि आफाद तालिबाना दखल खालामनायनि बागै प्रमद बर'आ बुंबावदों दि जों बयबो मिथिगौ तालिबाननि खुंथाया बुहुमावनो मोनसे बिदिन्थि जानानै दं। तालिबाननि खुंथायाव सुबुंथि आरो हिउमेन राइट्सआ सिफायजागोन। आफगानिस्ताननि जेंनाखौ जोंनि थाखोआव सावरायनानै माबा मोनसे बानबुंथि होनाय आरो कमेन्ट होनायनि आयदा नङा। अब्लाबो साननो गोनां आरो बेनि सायाव आरोबाव गोबां नायबिजिरनो गोनां दंबावो होननानै प्रमद बर'आ बुंदों। आसाम सोरखारा रायजोआव गोदान एसअपि फोसावबाय। बे गोदान एसअपि बायदियै हरनि कार्फ्युआ हरनि 7 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम जागोन। मावबादा, फालांगि, रेस्टुरेन्ट, हटेल, रेजर्ट, धाबा, दखान गला, श'रुमफोर, फिथाइ सामथाइ, मैगं थाइगंनि गला, गाइखेर गलाफोरा बेलासिनि 6 रिंगासिम खुला थागोन। इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थामेलाया दिनैनिफ्राय खुलिबाय। जोबथा बोसोरनि ग्रेजुवेट, पोस्ट ग्रेजुवेट, इन्जिनियार कलेज, मेडिकेल कलेज, जिएनएम बायदिफोरा खुलिगोन। नाथायबा जायफोर फरायसाफोरा भेक्सिन लादों बिसोरल' हाबनो मोनगोन। जायखिजाया आफाद गौथुम जायोब्ला भेक्सिन लानाय सा 200 सुबुंफोराल' बाहागो लानो मोनगोन। जायखिजाया नेशनेल आरो इन्टारनेशनेल सान फालिनाय हाबाफारियाव 50% सुबुं थानो मोनगोन। हाबा उद्रायनायफोराव खालि 25 सा सुबुंफोराल' बाहागो लानो मोनगोन।
धोरोमसालिफोराव 1 घन्टानि गेजेराव गासै सा 20 नङाब्ला सा 10 भेक्सिन लानाय सिबियारिफोराल' बाहागो लानो मोनगोन। सिनेमा हल आरो थियेटार हलफोरा आगोलनि बादिनो बन्द थागोन। लोगोसे बयबो जेरावखि थाया मानो मास्क गानथारनांगोन। आरोबाव बेफोर एसअपिखौ सोरबा मानियाब्ला मोनफ्रोम डिस्ट्रिक्टआव गोख्रों एक्शन लागोन होननानैबो गोदान एसअपिआव दं। रायजो राजानि सोंखारिनाय आरो साबजायैखौ नोजोर होनानै आथिखालाव हादोरारि राजा लामायाव बांद्राय गोख्रै खारनाय गारिनिफ्राय जुरिमाना फोनांनायखौ बन्द खालामथ'नांगौ होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हान्था मेला बिफानखौ बिथोन होदों। समबारखालि आसामनि हान्था मेला बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारी आरो हान्था मेला बिफाननि गोजौ सारिनि मावख'गिरिमोनजों लोगोसे गासैबो जिल्लानि डिटिअ आरो मिरु सोरखारनि हाइवे डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि सा सानजा बिबानाव थानाय गाहाय बिबानगिरि, हादोरारि राजा लामा लुफुंग्रा CPWDनि सा सानजा रायजो बिबानाव थानाय गाहाय मावख'गिरि आरो गिबि मन्थ्रिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि समीर कुमार सिन्हा बयखौबो लाफानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोनांथार सावरायमेल खुंनाय दादोंमोन। बे सावरायमेलाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बयबो मावख'गिरिखौ बिथोन होनानै बुंदों दि फैगौ 3 दाननि गेजेराव बबे बबे जायगायाव गारि मटरनि खारनाय एबा गोख्रैथिखौ बाङाइ खालामजायो बेफोरनि थाखाय सिगां गोबां मावनो गोनां खामानिफोर दं, बेफोरखौ मावनानै लाग्रोनांगोन। मानो होनोब्ला बबे जायगायाव एबा ओनसोलाव गारिनि खारथायखौ बाङाइ खालामनांगौ बेखौ रायजो राजाया मिन्थिग्रोनांगोन। बेखायनो बे बिथिङाव नोजोर बोहोनो साइन बर्ड बायदिखौ सिगां गायसनग्रोनांगोन। चिरां जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव दिङा जाब्रबथाय। नांगोलभाङा दैसायाव जादों बे जाब्रबथाया। बे दिङा जाब्रबथायाव खुनुरोखोमै जिउ रैखा गोबांसा उन्दैसा आरो आइजोफोरजों लोगोसे 30निबो बांसिन दावबायारि। मिथिनो हानाय बादिब्ला गंसे हान्थामेला दिङाया सा 30निबो बांसिन दावबायारिफोर लाना नांगोलभाङा दैसाखौ बारनो नाजानाय समावनो बे जाब्रबथाया जायो। जायगानि सुबुंफोरा गोख्रों नाजाथाबनानै गासैबो दावबायारिफोरखौ जिउ रैखा खालामनो हायो। नाथाय दिङायाव थानाय दावबायारिफोरनि बाइक आरो साइकेलफोरखौ नाजासे नाजानानैबो बोखांनो हायाखै होननानै मिथिनो हादों। बबेखानि दैसानि दैया गेदेर देरनायनि उनावबो दावबायारिफोरनि रैखाथिखौ नोजोर होआलासेनो बांसिन भारा लाना दावबायारिफोर दैखांनायनि जुनैनो बे दिङा जाब्रबथाया जादों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रों अजद होदों। मख'नो गोनांदि नांगोलभाङा दैसानि सायाव दालां गैयिनि थाखायनो बै ओनसोलनि रायजो राजाफोरा खैफोदनि गेजेरजोंब्लाबो दिङाजोंनो दै बारनो गोनां जाबोदों। दिनै मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव दावबायहैनानै बर' बिफाननि आथिखाल थासारिनि बागै खौरां लाहैदों। एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया दिनै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिसिम दावबायनानै बर' बिफाननि बागै खौरां लाहैनानै बर' बिफाननि सोलोंसालि न' लुफुंबाय थानायखौ नायदिंहैयो। लोगोसेनो बर' बिफाननि आरो गुबुन बिफाननि लोगो बिबुंगोरामोनखौबो लोगो हमनानै गुवारै सावरायहैनाय जायो। मिरु एबसुनि बे थान्दै हान्जायाव खोरोमदाव औवारी आरो खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे दं लोगो गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारी, गेलेमु नेहाथारि गणेश बसुमतारी आरो डिब्रुगड़ जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि घनश्याम बसुमतारी मोनहा। कभिडनि मोन्नैबो डज भेक्सिन लानाय सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सोरखारनि सावस्रि आरो नखर अनसाइ बिफाननि बिथिंनिफ्राय फोसावदों बे मोजां खौरांखौ। कभिडनि मोन्नैबो डज भेक्सिन लाखांनाय दावबायारिफोरा उरां गाथोन आरो रेल स्टेशनाव गोदानै कभिड टेस्ट खालामनांनाय नङा। आसाम सोरखारा भेक्सिन लाखांनाय दावबायारिफोरखौ कभिड टेस्ट खालामनायाव रेहाय होबाय। बाहेरा रायजोनिफ्राय उरांजों एबा रेलजों फैनाय दावबायारिफोरनि थाखाय बे फोसावनाया। मख'नो गोनांदि गुबुन रायजोनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ भेक्सिन लाखानाय आरो कभिड टेस्ट खालामखानायब्लाबो उरां गाथोन आरो रेल स्टेशनाव कभिड टेस्ट खालामफिननाय जायोमोन। 48 घन्टा कार्फ्यूनि सम सीमाया मंगलबारखालि फुंनि 5 रिंगायाव बारग'लांनाय लोगो लोगो मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया केबिनेट मेल लिंनानै कार्फ्यूनि सम सीमाखौ आरोबाव 24 घन्टानि थाखाय फोलावबावबाय।
बेनि अनगायैबो HNLC नि बारग' दैदेनगिरि सेरिस्टार फिल्ड थांकिउखौ पुलिस एनकाउन्टाराव गावथारनाय जाथायखौ जुडिशियेल एनक्वायरि होनो थाखाय मेघालय केबिनेटआ थांखि लाबाय। मख'नो गोनांदि गावथार जानाय HNLC नि दैदेनगिरिया थांनाय 2018 मायथाइयावनो पुलिसनि आखायाव गावखौ गथायखांबायमोन। नाथाय थांनाय 13 आगस्ट खालि मेघालय पुलिसआ IED बेरनायनि असिला लाना सेरिस्टार फिल्ड थांकिउखौ न'आव थांना हमना लाबोयो आरो एनकाउन्टार खालामफैयो। बेनि फिनजाथायखौ लानानैनो मेघालयआव आयेन आब्रुथिया गाज्रि बार लानायाव नखर मन्थ्रि लाखमेन रिनबुआ मासि नागारनो गोनां जायो। बे बिथिंखौ नोजोर होना आसामनि ADGP GP सिंहआ गावनि टुइटार एकाउन्टआव टुइट खालामनानै बुंदों दि आथिखालाव आसामनि रावबो सुबुङा मेघालय फारसे दा थांथों मानोना मेघालयनि आयेन आब्रुथिया दासिमबो मोजां नङा। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन बुधबार 18 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि गाबोननि बोथोरनि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।